না খারাপও লাগে ফেরেঙ্গা খেলে না খাম্পা খেলে মততে মই নাটক খারাপও লাগে এটু মোর দায়িত্ব इलेक्शन सफैलायबाय जायहा थाखा फैसा दं जुमाय फाग्लाबाबो एमसिएलए जा जायहा थाखा फैसा गैया लेखा गोरोंबाबो रायजो राजाफोरजों अनसायजादोंबाबो बे आवट जा निमाहा बिदों जे आंखौ निमाहा होनांगौ आरो बेखौ लानानै बारा साननांगौ जेबो गैया कारण হয়তো ইয়াৰ ভুল ব্যাখ্যা হ'ব পাৰে বা হয়তো কৰবাত বুজাৰ অসুবিধা হ'ব পাৰে दे बुन्दु लुदोलै बुन्दु माजों दिनै लोङोबा मोजां जागोनलै नै बेबायदि सभाब इउपिपिएल आरो बिपिएफ आं दिनै मोनाबिलि समाव बा हरनि समाव आं बुंनाया गोरोन्थि जानो हागौ दिनैनि समाव जोंहा बुंनांगौ बायद'था जादों रायजो राजाफ्रा खौसेखौ हास्थायदों बे समाव प्रमद बर'जों 5 बोसोराव जेसेबां न' लुदों जेसेबां गाव गावनि खामानि मावनानै लाबाय बे थोबाय जायफोरा आन्दलनाव लेखा गोरोंफ्रा आन्दलनाव बाहागो लादोंमोन बिसोरखौ सुबिदा होनांगौ 15 बोसोराव जेसेबां 15 बोसोराव खामायबाय बे थोबाय 15 बोसोराव जायफोर बिपिएफ पार्टियाव दंमोन बिसोरखौ दोनथ'नांगौ आरो बिसोरखौ रिटायार होनो हायो ना दिसास होनो हायो बिपिएफ पार्टिनिफ्राय दोनथ'नानै रायजो राजाफोरखौ सुबिदा होनांगौ एबसुआ होननाया जोबोद गोरोन्थि जादों आं दा निमाहा बिदों जे आंखौ निमाहा होनांगौ आरो बेखौ लानानै बारा साननांगौ जेबो गैया कारण इलेक्शन सफैलायबाय जायहा थाखा फैसा दं जुमाय फाग्लाबाबो एमसिएलए जा जायहा थाखा फैसा गैया लेखा गोरोंबाबो रायजो राजाफोरजों अनसायजादोंबाबो बे आवट जा जोंनि बर' हारिनि गेजेराव इलेक्शन सफैनाय लोगो लोगो जुमाय फाग्लायानो जा सोरबा सान हर जुमायजोंनो दिन थांग्रा जायहा थाखा दं बेहा टिकेट ला आरो इलेक्शन गेले बर' हारिनि थाखाय दिल्लीयाव बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया गुवाहाटियाव बुंनांगौ जेबो गैया बर' हारिनि खैफोदखौ बाथ्रा बुंनांगौ जेबो गैया 15 बोसोराव हाग्रामा महिलारि सारा सिदा खामानि मावदोंमोन नाथाय सानैसो हाग्रामा महिलारि सारजोंबो मोनाबिलि जानाय लोगो लोगो दे लुदो लुदो नै ओरै लोंग्राया हाग्रामा महिलारि सारजोंबो बै लोंग्रा मानसिफ्रानो हाग्रामा महिलारि सारनि माखासे बेनारखौ गाज्रि खालायदों आरो बे सभाबानो प्रमद बर'जोंबो साफा सानै दं नाथाय खैफोद बर' हारिया खैफोदाव दुलाराय बर' फरायसा आफादा खौसे जानो थाखाय खावलायदों जोंनि बर' हारिनि रायजो राजाफ्रा बर' हारिया खौसे जायाबा खैफोदाव दं होननानै बयबो हास्थायदों नाथाय जोंनि बर' हारिनि जायफोर मोननैसो पार्टी बे मोननैसो पार्टीया सिदा सिदि बुङोबा दुखु मोननो हागौदां बिपिएफ इउपिपिएल जायहा थाखा फैसा दं जुमाय फाग्लाबाबो जालै ठिकादार जुमाय फाग्लाबाबो एमसिएलए जा जुमाय फाग्लाबाबो एमएलए जा नै बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव सभाब जों बयबो मिथिखागौ बेखौ बहुत बुरजा जेबो साननांगौ गैया आंखौ बयबो निमाहा होनांगौ भिडिअनि खुथियाव खोनाखाबाय जाय गेदेरमाया गावनि गोरोन्थिखौ निमाहा बिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव गाव फंनैसो बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जादों आरो खोनासंथावना नङा जाय गेदेरमाफ्रा साननि हरनि बर' हारिनि खैफोदनि थाखाय खौसे जानांगौनि थाखाय हांख्रायदों खावलायदों नाजादों बे समावनो जाय गेदेरमाया जोंनि बर' हारिनि गेजेराव खोनासंथावै बाथ्रा बुंनाया बर' हारिनि गेजेराव खोनासंथावना नङा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि खोनासंथावना नङा बिनि थाखायनो गावनि फंनैसो ससियेल मिडियायाव बुंनाय बाथ्राया गोरोन्थि जामारदों बेखौ हमदांनो हानाय लोगो लोगो गावनो गाव जाय गेदेरमाया निमाहा बिदों बे जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद बाख्नायथाव आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखाय जोबोद बाख्नायथाव जाय गेदेरमाया गावनि गोरोन्थिखौ हमदांनो हादों आरो बिनिफ्राय मा दं विभिन्न राजनीतिक दलफोरनि गेजेराव जेब्ला गावसा गावसि जादों बे समावबो बर'फ्रा खौसे खालामनो थाखाय बहुद सेस्था खालामबोदोंमोन नोङो सरन नार्जारि समर ब्रह्म चौधुरिमोननि दिनावबो बेखौ नाजाबोनाय जादोंमन दा बिटिसि जानायनि उनाव राजनीतिक भाबै जोंनि बर'फ्रा थुब्ला थुब्लि जानायनि उनावहाय बयबो बै समनि नेता सानसुमा खुंगुर बसुमतारिनि खोथाखौनो बुङो नोङो इउजि ब्रह्मनि दानि मन्थ्रिनि खोथाखौनो बुङो रबिराम नार्जारिमोननि खोथाखौनो बुं चन्दन ब्रह्मनि खोथाखौनो बुं इमानुएल मुसाहारि रिहन दैमारि खाम्फा बरगयारि हाग्रामा महिलारि बयबो सेस्था खालामदोंमोन नाथाय जायाखै बावैसो जि एबसुनि प्रेसिडेन्ट जाहा दिपेन बर' बिथाङा जेब्ला आह्वान जनायबाय जे इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव रायलायनानै ज' जानायनि रायलायनांगौ दा बिपिएफनि जानानै आंनि दैदेननायावनो रायलायनाया जादोंमोन नाथाय बेखौ जाहा बिपिएफनि आफादगिरि आरो आगोलनि चिफ हाग्रामा महिलारिया साबजानाय मोनाखै बरन्स बियो बे रायलायनाया खाम्फा बरगयारिनि गावसिब जानो षड़यन्त्रसो खालामदों होननानै बुंदों दा बेबायदियाव गोनो गोथो जानानै बे प्रक्रियाया टटेलि बन्द जानानै दं दा गोदानै आरोबाव बर'फोरनि सरलथा आफादफ्रा ज' जानानै मोननै आफादखौबो खावलायदों जे रायलायनानै ज' जानायनि सुरु खालामनांगौ दा बेखौ रावबो डिनाय खालामाखै दा प्रमद बर'नि जि बुंनाय जों बेखौबो नुदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि बुंनायखौबो जों नुबाय हाग्रामा महिलारि बिथांनि बुंनायखौबो जों खोनाबाय दा हाग्रामा महिलारिया जेरैबायदि बुंगासिनो दङ बे रोखोमब्लाथ' ज' जानायनि खोथाया गोजानाव बिथाङा रायलायनायाव बाहागो लागोन ना लाया बेखौबो सन्देहजनक
বিভিন্ন बक्तव्य বিভিন্ন मन्तव्य होनायखौ जों नुनो मोनदों आरो बिसेसकै बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा दा गासिबो सामबिधानिक बुस्थुफोर आइननि खोथाफोर दा बेफोरनि सायाव गोदानै रिभिजिट खालामनायनि निश्चय बिथांमोननाव सिन्ताधारा दं रिभिजिट माने पुनर मा होनना बुङो बेखौ माने सानफिननाय माने ट्राइबेल बेल एन्ड ब्लक दङ ट्राइबेल बेल एन्ड ब्लकआ ट्राइबेलफोरनि हा हुखौ रैखाथि होनायनि आयेन दा बेखौनो बोखारफिननो निश्चय बिथांमोना सिन्था खालामदों 6 शिड्युला जाहैबाय बड'लेण्ड आन्दलनखौ मोनसे समाधान खालामनो थाखाय बे बड'लेण्डखौ बानायनाय जादों आरो 6 शिड्युल 6 कनस्टिटिउसननि बेखौ एप्लाइ खालामनाय जादों दा बे शिड्युल 6 खौ एप्लाइ खालामनायावनो सोरबाया जेलास जादों जे बे मानसिफोरनो बड'लेण्डनि मानसिफोरनो बांद्राय राजनीतिक क्षमता होनाय जाबाय ओंखायनो बेखौ उथायनांगौ होननानैबो निश्चय बिथांमोना सानलायलायदों बायदिसिना ओंखायनो BCDC सिमबो नांदों BCDC माने ग्राम पन्सायत बे ग्राम पन्सायत नङाब्ला जोंनि ग्राम्य ओनसोलाव बिथुरुवा ओनसोलाव मबे एजेन्टनि दारै खामानि मावगोन भारतनि खना खनला जेरावबो ग्राम पन्सायत दङ पन्सायती राज इनस्टिट्युटआ सोलिनानै दं जोंनि बड'लेण्डआवल' मानो गैया बेखौ बन्द खालामनायनि खोथाखौथ' बाथो जोङो बेखौ दा कनस्टिटिउसन एमेन्डमेन्ट खालामहोनानै पन्सायती राज इनस्टिट्युटखौ भारत सरकारा 6 शिड्युल एलेकायावबो एप्लाइ खालामनाय जाबाय होननानै गनाय होनोसो कनस्टिटिउसनखौ एमेन्डमेन्ट खालामनांगौ होननानै जोंनिफ्राय बुंनाय जादों एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसन भारत सरकारा दादोंमोन बेनोबो जों होबाय एडमिनिस्ट्रेटिभ रिफर्म कमिसनाबो भारत सरकारनो दाखिल खालामबाय रिकमेन्डेसन होबाय जे बड'लेण्ड 6 शिड्युलाव पन्सायती राज इनस्टिट्युटखौ एप्लाइ खालामनांगौ होननानै निश्चय आं गसंगोन आं 14 नं चिरां दुवारनिफ्रायनो टिकेट मोनगोन होननानै आसा खालामगासिनो दङ आरो बेवहाय जाहा हाग्रामा महिलारिया गेलेहैनो होननानै मैया डिक्लेयार खालामदों बेयो मिन्थिगौ चिरां दुवारनिफ्राय खाम्फा बरगयारिया गसंगोन ओंखायनो डाइरेक्ट आंजों चेलेन्ज खालामनानै आङो बाहाय गेलेहैनायनि बिथाङा सिद्धान्त लादों आङो वेलकाम जानायो बिथांखौ आरो चिरां दुवार बाखिया दिनै खाम्फा बरगयारिसो भट होगोन हाग्रामानो होआ हाग्रामाया गोबां भटआव जेननानै थफ्ला थफ्लि लानानै गावनि जायगायाव खालामफिननांगोन बेखौ नोंथांमोना बबे भाषाजों बुङो बे रायजो राजानि खोथासै खिन्थु बेयो इलेक्सना इजि नङा आंखौ पार्टिकुलारलि बेखौ जादों बियो एकदम पार्सनेल लादों व्यक्तिगत लाथारदों बिथाङा नुदों जे खाम्फा बरगयारि थांनाय लोगो लोगोनो बिपिएफआ बिराद दुर्बल जाबाय गावहा आरो समर्थक माने एसिस्टेन्ट गैयै बायदि जादों आगदा आखाइ आगसि आखाइ गैयै बायदि जादों बे मानसिया आरो गावनि पथना निश्चित जाबाय बेखौ बियो अनुभव खालामनो हादों ओंखायनो दा आंनि प्रति एकदम मा होनना बुङो बेखौ खुब गाज्रि मुड लानानै आंखौ फेजेनथारनो होननानै निश्चय ओंखारदों आंबो रेडि बेनि थाखाय हाग्रामाखौ बोरै फेजेननांगौ बियो रायजो राजाखौ लानानै आंहा दङ কথাই স্পষ্ট কৰিব বিচাৰিছোঁ যে জনজাতি ভাই বন্ধুসকলৰ বা ভগ্নী ভাতৃসকলৰ সেন্টিমেণ্টত কিবা আঘাত দিয়া কথা মই এষাৰো কোৱা নাই প্ৰথম কথা ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ কাৰ্যকৰ্তা হিচাপে আমি আমাৰ যি দেশখনৰ মূল যিসকল বাসিন্দা জনজাতি বা খিলঞ্জীয়া যিসকল লোক আছে এই লোকৰ বিৰুদ্ধে এই লোকক কিবা অপমান কৰাৰ ধৃষ্টতা মোৰ নাই গতিকে মোৰ বক্তব্যত হয়তো ইয়াৰ ভুল ব্যাখ্যা হ'ব পাৰে বা হয়তো ক'ৰবাত বুজাৰ অসুবিধা হ'ব পাৰে বা মোৰ কোৱাটো হয়তো ধৰণটো বেলেগ হ'ব পাৰে গতিকে ইয়াৰ কাৰণে মই জনজাতি ভাইসকলক বিনম্ৰভাৱে অনুৰোধ জনাইছোঁ যে ইয়াক লৈ কোনো ধৰণৰ আৰু বিতৰ্কৰ অৱকাশ নাই আকৌ মই স্পষ্ট কৰিছোঁ BTCত বা 6 শিডিউল এৰিয়াত জনজাতিসকলৰ বাবে সংৰক্ষিত যি আইন আছে বা বেল ব্লক আছে তাত এজনো মানে বাহিৰা লোক যি কোৱা হয় বাহিৰা লোক মানে ভাৰতৰ খিলঞ্জীয়া মূল আদিবাসীসকল বাদ দি আমি যাৰ বিৰুদ্ধে উচ্ছেদ চলাই আছোঁ তেনেকুৱা কোনো এজন লোকও তাত থাকিব নোৱাৰে এনেকুৱা এটা কঠোৰ নীতি বা পদক্ষেপ চৰকাৰে লৈছে গতিকে জনজাতিসকলৰ লগত আমি প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত আৰু মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ আশীৰ্বাদত জনজাতিসকলৰ লগত আমি ছাতুৰ দৰে আছোঁ ইয়াত অপমান কৰাৰ কাৰো সাহসো নাই আৰু কোনেও অপমান কৰিবও নালাগে যদি মোৰ বক্তব্যত কাৰোবাৰ হয়তো আঘাত আহিছে কথাটো কৈছোঁ বুজাত ভুল হয় বা হয়তো কোৱাত কিবা কাৰণত ভুল হ'ব পাৰে গতিকে তাৰ কাৰণে মই সেইসকলৰ ওচৰত মই দুখো ব্যক্ত কৰিছোঁ বেলেগ কথা একো নাই মই কোৱাত একো কোনো ধৰণৰ ভুলকৈ কথা কোৱা নাই কিন্তু যদি ক'ৰবাত বুজাত বা ইয়াৰ যিটো ইণ্টাৰপ্ৰিটেশ্যন বেলেগ ধৰণে কৰা হৈছে তাৰ কাৰণে মোক কোনোবা অঞ্চলত মানে নিষিদ্ধ কৰিছে জনজাতীয় অঞ্চলত
মই সন্মানীয় ট্ৰাইবেল সংঘৰ নেতাসকলকো মই এটা আহ্বান জনাইছোঁ যে মোৰ বক্তব্য যি আহিছিল তাত মই কোনো জনজাতীয় লোকক মানে অসন্মান কৰা বা তেওঁলোকৰ বিৰুদ্ধে কিবা অৱস্থান গ্ৰহণ কৰা এইবিলাক আমাৰ সপোনৰ বিষয় নহয়। আমাৰ মন প্ৰাণত সবকা সাথ সবকা বিকাশ নীতি সোমাই আছে। সকলোৰে বিকাশ, সকলোকে লগত লৈ এই নীতি আমি সদায় লৈ আছোঁ। আৰু আটাইতকৈ বেছি ভাৰতবৰ্ষৰ ৰাজধানী দিল্লীত বড়ো ভাইসকল গ'লেও মই তেওঁলোকৰ লগত থাকোঁ, ৰাভা ভাইসকল গ'লেও ময়ে তেওঁলোকৰ লগত থাকোঁ, আমাৰ কাৰ্বি ভাইসকল গ'লে তেওঁলোকৰ লগত ময়ে থাকোঁ, কোচ ৰাজবংশীসকল গ'লে তেওঁলোকৰ লগত বেছিভাগ ময়ে থাকোঁ, শৰণীয়া কছাৰীসকল গ'লে তেওঁলোকৰ লগত ময়ে বেছিভাগ থাকোঁ। গতিকে এইটো লৈ এছাম হয়তো কোনোবাই অলপ বেলেগ ধৰণে মোৰ বক্তব্যক ৰাজনীতিকৰণ কৰিব বিচাৰিছে। গতিকে মই সকলোকে অনুৰোধ জনাইছোঁ এই বিতৰ্কৰ আজিৰে পৰা অন্ত পৰক আৰু সকলো জনজাতিৰ যি অধিকাৰ আছে, সকলো জনগোষ্ঠীৰ যি অধিকাৰ আছে, আমি সকলোৰে সমবিকাশ সমমৰ্যাদা, আকৌ কম মই সকলোৰে সমবিকাশ আৰু সমমৰ্যাদাৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ। গতিকে তাত কেতিয়াও আমি তাত কোনো আপোচ নকৰোঁ, কিন্তু জনজাতিক অপমান কৰাৰো আমাৰ ধৃষ্টতা নাই। কোন সেনা তেখেতটো মই জনাত কোনোবা এখন কলেজৰ অধ্যক্ষ, কোনোবা এখন কলেজৰো অধ্যক্ষ, ছায়েন্স কলেজ নে ক'ৰ কোকৰাঝাৰৰ। তেখেতৰ বিৰুদ্ধেতো চৰকাৰী ব্যৱস্থা ল'ব লাগে, তেখেতৰ বিৰুদ্ধে চৰকাৰী ব্যৱস্থা ল'ব লাগে। যেন অধ্যক্ষ, কলেজৰ অধ্যক্ষ এজন কেনেকৈ ৰাজনৈতিক বিষয় এটাত, যদিও মই ৰাজনৈতিক বিষয় বুলি কৈছোঁ, এই ধৰণৰ বিষয়ত তেওঁ কেনেকৈ মাত মাতিব পাৰে, তেওঁৰ বিৰুদ্ধে মানে আইনীগত ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। लोगोसे दिनैनि समाव बर' हारिनि जारिमिनखौ बुङोबा जोबोद माखासे दुखुनांथावना। खेबथाम एकर्डनि सिगांनिफ्रायनो बर' हारिया दिनैसिम आन्दालन आरो खौसेनि बाथ्राया दिनैसिमबो बुंनो गोनां जादों। दुलाराय बर' फरायसा आफादा साननि हरनि खावलायनो गोनां जादों। रायजो राजाफ्रा हास्थायदों बर' हारिनि गेजेराव मोनफ्रोमबो आफादा आरो बर' हारिनि मोनथाम राजनितिगा ज' जानांगौ। बे समाव दिनैनि समाव जायफोर BPF आरो UPPLखौ बुङोबा, थोंजोङै बुङोबा हयथ' दुखु मोननो हागौ बा आं दायनिगिरि जानो हागौ। हाग्रामा महिलारि सारखौ सिदा सिदि बुङोबा आरो प्रमद बर' सारखौ सिदा सिदि बुङोबा, नाथाय बिसोर सानैखौ बुंनायनि सिगां आं फंनैसो बुंनो नागिरदों। बर' हारिनि आन्दलनाव लेखा गोरोंफोरखौ सिगां जाहोयो। दिल्ली सरकारखौ खोनासंहोनो थाखाय, गुवाहाटी सरकारखौ खोनासंहोनो थाखाय लेखा गोरोंफोरखौ सिगां जाहोनानै खन्थाइ बायदि दिल्ली सरकारखौ खोनासंहोयो, गुवाहाटी सरकारखौ खोनासंहोयो। जायफोर लेखा गोरों बर'नि जारिमिनखौ लानानै खन्थाइ बायदि आवरायनानै आन्दलनाव बाहागो लायो। नाथाय एकर्डनि उनाव बे लेखा गोरोंफोरखौ अबेयाव जोगारो, बे लेखा गोरोंफोरखौ अबेयाव जोथ्रोदनानै दोनो, जों बेबायदि जोंनि बर' हारिनि गेजेराव नुबोदों। थोंजोङै प्रमद बर'खौ आं बुंबाय। प्रमद बर'आ सासे लेखा गोरों, आन्दलनाव गनायजानाय, जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद प्रमद बर' होननानै बुङोबा माबा जासि जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जेब्ला आन्दलनाव बाहागो लायो, प्रमद बर'आ दै गांदों नामा, प्रमद बर'आ खिनो ओंखारदों नामा, प्रमद बर' सारा हासुनो ओंखारदों नामा, प्रमद बर' सारा प्रेसार जाहां जादों नामा, बेफोरखौ जोंनि बर' हारिनि गेजेराव जोबोद सिन्था खालामोमोन। आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारखौ 15 बोसोर जेब्ला गोहो खुंथायाव थादों, बे समाव जोंनि बर' हारिनि खैफोद आफोदखौ हाग्रामा महिलारि सारा जोबोद हेफाजाब मदद होबोदों। आरो हाग्रामा महिलारि सारा हारसिङै बोरै मावख'नो, जायफोर हाग्रामा महिलारि सारजों लोगोआव दंफायोमोन, नै बिदि लोंग्राया बांसिन जों बुंनो हायो। दा आं बुङोबा आंनि गोरोन्थि जानो हागौ। मोनाबिलि जानाय लोगो लोगो गंबा लाबोदो, गंनै लाबोदो, फुल मोनसे लाबो, फुल मोननै लाबो, फुल मोननैया थोआ आरो हाफसे लाबोदेर आरो क्वार्टारसे लाबोदेर, अमा बेदर एव, लकेल दाउ एव, खुसियाजों लोंबासो मोजां जायो, मैसो बेदरजोंसो मोजां जायो लोंनो, नैबेबायदि माखासे हाग्रामा महिलारि सारजों लोगोआव बांसिनै दं होननानै बुङोबा आं दायनिगिरि जानो हागौ। दिनैनि समाव बुंनो बायद'था, हाग्रामा महिलारि सारा जोबोद सिदा मानसि। हाग्रामा महिलारि सारनि बेनारखौ गाज्रि खालायग्राफ्रा बै हाग्रामा महिलारि सारजों माखासे मानसिफ्रा मोनाबिलि जानाय लोगो लोगो दे लुदोलै लुदो, नों लकेल लोंनो ना नों बेलाथि लोंनो, नों हांसो जागोन ना लकेल जागोन, गावजों गाव बे सोंलायनाया मुखुब। नाथाय दिल्ली सरकारनि खाथियाव मा मावनांगौ, गुवाहाटी सरकारनि खाथियाव मा मावनांगौ, जोंनि बर' हारिनि गेजेराव मा खामानि मावनांगौ, बेबायदि सोंनाया खम। नाथाय हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरखौ फुंनि बेलानि लोगो हमनायाव जोबोद मुखुबाव
जोबोद हेफाजाब मदद होबोदोंमोन। दा हाग्रामा महिलारि सारा बे सानैसो मानसिनि थाखायनो बेनारा गाज्रि जानो गोनां जादों। हाग्रामा महिलारि सारखौ बे सानैसो मानसिनि थाखायनो दिनैनि समाव जों बुंनो बायध'था जादों। बै 15 बोसोराव बर'फोरनि हाखौ गासैबो मियादि खालामनानै होनो हानाय गोहो दंमोन। गिदिर गिदिर इन्डास्ट्रि खालामहोनो हानाय माखासे गोहो दंमोन आरो जायफोर लेखा गोरोंफोरखौ MLA MCLA MP जाहोनो हानाय बे 15 बोसोराव बेबायदि सुबिदा दंमोन हाग्रामा महिलारि सारा। नाथाय जुमाय फाग्लाफ्रा थाखा दंबाबो MCLA जानो चान्स मोनो। जायफोर जुमाय फाग्लाफ्रा थाखा गोनां बे थिखादार जानोबो सुबिदा मोनो। जायफोर थाखा गोनां बिसोरो मा MPबो गेलेनो सुबिदा मोनो, MLAबो गेलेनो सुबिदा मोनो। जायहा थाखा दं जुमाय फाग्ला मालाय मा जानो, नैबेबायदि माखासे बर'नि गेजेराव बुंनो हानाय जों नुदों। नाथाय गासैबो नङा दै, साफा सानै बेबायदि माखासे बाथ्राखौ बुङोबा प्रमद बर'खौबो जों बुंनांगोन। दिनैनि समाव प्रमद बर'जोंबो साफा सानै मोनाब्लि जानाय लोगो लोगो देब्रा खुसिया एवदो, ओइ आं खुसियाजों मोजां मोनालै बे माबाखौ लकेल दाउखौ लाबोदो। आरो सोरबा बुंगोन आं लकेलजों मोजां मोनालै हांसोजोंसो मोजां मोनो। आरो सोरबा बुंगोन दे अमा बेदर लाबोदो। सोरबा बुङो ओइ असि ब्लुआ गोथाव नङालै, बे 2000नि बे जुमाया मा नाम, ब्लेक डग ना मा, ओइ आं बेबायदि बेलाथिखौ लोंलालै आं लकेल लोंनोसै। नै बेबायदि माखासे प्रमद बर'खौ बुंनो ना हाग्रामा महिलारि सारखौ बुंनो, नै बेबायदि जोंनि बर' लिडारफ्रा जोंनि बर' हारिनि खैफोदखौ 5 बोसोर आरो 15 बोसोर नैबे खैफोदखौ लाबोफिननाया नै बेबायदि। दा बे समाव जायफोर आन्दलनाव बाहागो लानाय लेखा गोरोंफोर, थाखा गैया मालाय मा जानो, बिसोरखौ सुबिदा होनांगौ। MCLA जानो सुबिदा होनांगौ, MLA जानो सुबिदा होनांगौ, MP जानो सुबिदा होनांगौ। नाथाय जोंनि बर' हारिनि गेजेराव लेखा गोरोंफोरखौ, लेखा गोरों मालाय मा जानोब्रा, बे थाखा गैया हाजिरासो मावो, आन्दलनाव सिगां जादों मालाय मा जानो, बिनि नामखौ लाबोनो हालै, बेखौ रायखांनो हालै। सोरबा जुमाय फाग्लाबाबो थाखा दंबा आमोखाखौ लेंबो, हेलौ आमोखा नों MCLA जानांगौलै, एबारबारनि इलेक्सनाव नों मा टिकेट लानांगौ। नै बेबायदि जोंनि बर' लिडारफोरनि सभाबा। नाथाय नैबे खैफोदाव लेखा गोरोंफोरखौ सुबिदा होनांगौ, जायफोर सिनियर बिसोरखौ सुबिदा होनांगौ। नाथाय प्रमद बर'आबो गावजों लोगोआव लेखा गोरोंफोर दंबाबो माखासे खामानि मावनो हायै, गाव गावनि माखासे पार्सनेल सानग्रा, गाव गावनि पार्सनेलखौल' सानग्रा प्रमद बर'जों थाग्रा दैदेनगिरिखौ बुंनांगोन। बै दैदेनगिरिफोरखौ दोनथ'नांगौ। हाग्रामा महिलारि सारजोंबो जायफोर दं, 15 बोसोराव जायफोर जुमाय लोंनानै ओरैनो दिनखौ खाथायदों, जायफ्रा जुमाय लोंनानै थिखादार जानानै माखासे समखौ ओरैनो खाथायदों, जायफ्रा BPF पार्टियाव थानानै जुमाय लोङै समाव खाथायदों, बिसोरखौ दोनथ'नांगौ। बे लेखा गोरोंफोरखौ सोरबा बर' आन्दलनाव बाहागो लानाय सोरबा रायजो राजाफोरखौ सुबिदा होनांगौ। जायफोर थाखा फैसा दं बिसोरल' मा सुबिदा नामा? 15 बोसोराव बिल्डिं लुबाय, गारि गुरा बायबाय, नाथाय बर'फोरनि हा बेसेबां मियादि खालायना होखो, बेसेबां बर' सेंग्राफोरखौ साख्रि बाख्रियाव सोनानै होनो हाखो, बेसेबां बर' मानसिफोरखौ माखासे न' बां लुनानै होनो हाखो। जायफोर जुमाय फाग्ला न'आ 3 थाला 4 थाला। नाथाय हिसाब खालाय, MCLAनि दरमाया बेसेबां, सासे MPनि दरमाया बेसेबां, सासे MLAनि दरमाया बेसेबां, बेफोरखौ जुदि थन्न हिसाब खालायोबा, बैसोरखौ एनकाउरि खालायोबा हमजाजोबो। 15 बोसोराव थाखो न' लुनो हाया, थाखो हा बायनो हाया, थाखो गारि गोदान बायनो हाया 15 बोसोरावबो। आरो 15 बोसोरखौ आं बुंबाय, आरो बे 5 बोसोराव एनकाउरि खालायोबा 5 बोसोरनि दरमाया बेसेबां, बिसोरखौ गासैबो फज'नानै दोननांगौ। जायफोर लेखा गोरोंफोरखौ सुबिदा होनांगौ आन्दलनाव बाहागो लानाय, 5 बोसोराव प्रमद बर'जों सोर दंमोन बिसोरखौ दोनथ'नांगौ। आरो 15 बोसोराव जायफोर दं बिसोरखौ दोनथ'नांगौ, बयखौबो सुबिदा होनांगौ।